गाइस बाङाय रेस्ट लादोलै जाना फैनानै बिराद मेंबाय दा फुंखाय बारा मानसि गैया Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोनजों एगेन गवानिनो ब्लग शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय दायो आङो नै बेरेफुंजा नोंथांमोननो जोंनि रिजर्टनि बेकग्राउन्ड बा गार्डेनफोरखौहाय दिन्थिनो नाजादों आरो दा ओरैबायदि फ्रेश फिल जादों माने ओरैबायदि दाउ गाबबाय थादों बरिया माने जेबो हारला सारला गैया माने बरिया माने पुरा रिफ्रेश जाखादों आरो ना माइन्डआ स' नायलांबाय थादो आरो गोबां नुलांगोन नोंथांमोना आंनि बे ब्लगनि गेजेरजोंहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलो आयौ एसे गरमखा दुगैहैनोसै जों दायो बिचआवहाय जि गोसोम जाबाय सिनायखौनो हरला प्रभु एम्फौ जि गोसोम जाबाय ओंखारजोबसिगोन नामा सेस गलाङो बीचनिफ्राय फट' सट' भिडिअ लानानै आरामसे फैबाय फैनानै दुगैबाय दुगैखांनानै आरामसे देलायनानै जों दायो देख्लाजों माहाबा थांनो नागिरदों नायलांबाय थादो गवायाव फैनानै एटम बम टाइम बम चकलेट जानो गवानि पान जाना
स' गाइस बेसेथो बिचआव दुगैनो बेसेथो मा जाबाय थानो बेसेथो मा बायबाय थानो नङा होमबा ओंखायनो जोङो गवायावहाय स्कुटि बाइक बिदिथ' रेन्टआव लाजायो नालाय ओमफ्राय जोङो टेक्लादो आंदो माने बाइक लाबाय ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ सानद्रि मोखांमोनखौ मानो लाबोआसै नानिमोनखौ बिदि होननानै माने बिसनिया माबा गैयामोन ना मा होनो लाइसेन्स ओमफ्राय टेक्लाया दंमोन आंहाबोथ' गैया बेखायनो बिसोर फैनो मोनासै बाट चेकिं खालामाखै आरोना फैजागौमोन खिन्थु हमजानायमोनबाथ' मा जागौमोन ना बेलेग जायगा बेखायनो रिक्स लायासै आरोना बिसोरो दख'ना गानै गानै फट' उथिसोदो ओंखायनो ओमफ्राय जों सानदो फैबाय आरो नै पुरा गवानि जिथु मोनसे फर्ट मा नाम मोनथाय माबा मोनसे नाम बावगारबाय आङो बेयाव थांनो नागिरदों आरोना खिन्थु अलमस्ट टाइमा 5:30 सामथिं जाखाबायमोन ओमफ्राय बन्द' जासिगोन होनना बुंदोंमोन आरोना लकेल मानसिफ्रा आं सोंनायावहाय अब्लाबाबो जोङो माने नुहैगोनदां होननानै थांबाय आरो बिब' फंबाय आरो नुहैयाबाबो जेबो नंला जास्ट बिराद मोजां नालाय जायगाफोरा नालेंखर दंफां सारि सारि ओमफ्राय बेखिनियावल'सो बिदि जेनेबा टाउन बायदि आरोना ओमफ्राय बाखि साइडआवहाय बिराद बरिया स' नोंथांमोना नायलांबाय थादो नुलांबाय थागोन माबोरै मोजां जायगाया इस बाइकआव गिदिंनो आंथ' बिराद बरिया नांखायो गोदोनि खोथाखौसो गोसोखांलायबायलै क्लास 11 12आव बुंथ'ला दे आं गाइस जायगाफोरा बिराद मोजां आरोना ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जोङो टेक्लाखौ मानो हेलमेट लायाखै बिदि होननानै ओमफ्राय माने बे जिथु गारिखौ जों जेनिफ्राय माने रेन्ट लादोंमोन ना बेयावहानो बेसोरनो होनो आरोना हेलमेटखौ हरला बेयावहाय एसेबां पुलिसा बिदि नंखाया हमखाया ओमफ्राय हेलमेटखौ गारियाव दोनना होबाथाय खावो ओंखायनो इदिनो थांदो दे होननानै ओंखायनो जों बारा स्पिड सालायाखै आरोना मानो होनोबा हेलमेटखौथ' जेनेबा पुलिसखौ गिनानै लानाङा जेनेबा जोंनि सेफटिनि थाखायसो लानांगौ दिसुन ओमफ्राय हरफायासै आरोना ओमफ्राय जोंबो आरो रिक्स लायासै दे होमबालाय खावोबालाय इदि होननानै इसोरबो खर'सो नालाय लायासै आरो
जों फैनाय जायगाया बेनोमोन आरोना दा दिन्थिनाया ओमफ्राय मोना जाबायमोन दै एसे स्रां स्रां नुदों ओमफ्राय बेखायनो जोङो जल्दि जल्दि भिडिअखौल' जास्ट खेबनानै थांसै आरोना स' नोंथांमोनाबो जा हायो नायदो आं जा हायो बेखौनो दिन्थिबाय आरोना ओमफ्राय बेनि नामानो जाहैबाय फर्ट आगुवादा ना मामोनथाय प्रनाउन्सियेसना मिस्टेक जानो हागौ आंनिया होनदों दानो मिस्टेक जाबाबो बिराद ट्रल खालामोना माने मानसिसो न' नोंबो आंबो मानसि मालाबाथ' भुला जायो माखासे मानसिफ्रा आरो बिराद चान्स नागिरो भुल माने भिडिअनि माबा मोनसे खन्द'खिनियाव माबा मोनसे बुंफ्लांबाबो ना बेखौ पुरा सेफ खामलायलायनानै पुरा ट्रलिं खालामनो मिम्स बानायनो ओरैबायदि टाइम थायो माखासे मानसिया खिन्थु जोंनियाव बेफोरबायसा टाइम गैयालै मालायनि थाखाय माने मालायनि हामाखौ माबाना पइन्ट आउट खालामना होनो टाइमानो गैया माथो गावनि थाखायनो टाइम गैया भाई मालायनि थाखाय मा टाइम दिहुनो नङा होमबा बिन्दास राह' ओमफ्राय मिस्टेक जानो हागौ देसन फार्स्टआवनो होनखाबाय आं नङाबा दानो मा होनबावनो नायलांबाय थादो बेनोमोन आरोना फर्ट आगुदाया ना हमदो नायनो थाखाय लामायावनो जोङो ना हमबाय थानाय नुनायखाय नायहैनोसै थुदो होननानै नायबाय आरो ना जोङो ओमफ्राय बिराद बुरजा ना हमदों नै बांग्रा ना आरो ना बेफोरो बिराद टेस्टि आं बिराद टेस्टि मोनो आरो ना बेलेगा टेस्टि मोनो ना मोना मिथिया बाट आं बिराद टेस्टि मोन्दोंमोन जानानै डिसखौ बांग्रा नानि ज'नङा मार मोजांखा लेथ्राबो गैयानो बिग शॉट में पैसे में बहुत आदमी है ये हम लोग को टैलेंट है हम लोग देखते हैं बिग ज्यादा बड़ा पकड़ता है पॉकेट पूरा खाली है वही देखो काउंट कर भाई आप घर में रखते हो कैसा आप लोग पॉकेट जीरो करके रखते घर में गोदरेज में लॉकर में बहुत भर्ती इतना टूरिस्ट आता है इतना मछली मिलता है डुप्लीकेट है वैल्यू नहीं वैल्यू करता है डुप्लीकेट है थो याव दायो जों बायनो थांनो नागिरदो र' आं ओंखारनो दे र' नों थाथ' आं सिगां ओंखारगोन
लाखांबाय दायो जोङो रुमावहाय थांनोसै सिला 18 थाखाय हरलाय बाय बाय दायो नोंथां थांगासिनो जोङो बारा मोजां बेरायनो मोना जाबायमोन ना ओमफ्राय गुबुन जायगायाव आरो बारा एसेबां सेफटि जायाना जों सानैबो बेखायनो थाब थाब फैबाय आरो आंनि मबाइलाव एसे स्रां स्रां नुदो बाट एसे मोनाबायमोन आरोना ओमफ्राय सेकेन्डआ मोजांसिन खोलाय आं थाबायनायनो बाइकखौ पार्क खालामबाय इयाव पार्क खालामजायोना खालामजायासो लकेल मम' इनि गोथाव नंगौना नङाथाय दे आनबक्स खालामदो गोथाव जागोन ससेसनि मिलाय मोनसे गोथाव मा जाबोखाबाय नोंसोरो इमान मोनसे गुवाहाटीनि बायदियानो बाराद्राय बेलेग नङा जाखांबाय जानानै दसे फ्रेश जाबाय फ्रेश जानानै दसे रेस्ट लाबाय रेस्ट लानानै आरो एगेन मोनायावहाय जों बिचआवहाय फैबाय आरोना बिराद बरिया नाङो बार खोलो खोलो बारनायजों बेबायदि जनानै बरियासे माने लोगोफोरजों थानो इन्जय खालामनो आरोना ओमफ्राय देग्लायाव माबा बायदोंमोन बे लाइट जोङो ना मा होनो बेखौ लेजार लाइट ना मा होनो मिथिला बेबायदि बिराद गोजानालासे थाङो आरोना ओमफ्राय जोङो बेनफोरबो बायदोंमोन स्पेक बायदोंमोन माबा माबि ओमफ्राय बेनि उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो आंनि प्रिभियास ब्लगखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिखागोन दैया माबोरै फैयो ओमफ्राय बेयावहाय बाहेरावनो जनाय दङ आरोना बालायाबो माने जोंनि बायसा आथा नङा आरोना पुरा साफा बाला बोरैबा मोजां आरोना स्रा स्रा बोरैबा खारखायो डाइरेक्ट जोङो गस्लाफ्राव नांबाबो ओमफ्राय दायो आथिङावहाय नै दैयानो नांना दङ ओमफ्राय दा दैया बुफाव फैबाय थायो ना मा होनगोन सानाव हाबा रायसां फाया आरोना हराव हाबा नै इसेबां फैलायलायो आरो थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय